Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ मेकअप ट्यूटोरियल भिडिअ जागोन दिनैनि भिडिअआबो किन्तु आङो दिनैयो बांसिन आं ओरैनो फाउन्डेशनखौल' यूज खालामफेरबायमोन सुगार ब्रेन्डनिखौ बेखायनो आङो कम्पेक्ट प्राइमार बेफोरखौ यूज खालामफेराखै बेखायनो आं दिनैहाय सुगार ब्रेन्डनि फाउन्डेशन प्राइमार बेफोरखौ यूज खालामनानै बे मेकअप भिडिअखौ खालामनाय जादों स नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो टु द भिडिअखौ स्टार्ट खालामसै स नै आं दिनै मा यूज खालामगोन बेफोरखौ लाखाजोबखाबाय आङो खाथियावनो ओमफ्राय दा स्टार्ट खालामनोसै मेकअपखौ स नै आं दायो मोखांखौ पुरा क्लीन सुखांनानै फेस सिरामखौ भिटामिन सिनिखौ फुनबाय आं दिनैनि भिडिअआवहाय पेक बेखौ बखिलांबाय थाला बेनि उनाव बेखौ फुनबाय बेनि उनाव बेखौ फुनबाय बिदि होननानै आङो स्क्रिनावनो माबे माखौ मा फुनदों बेखौ आं लिरनानै होखागोन स नोंथांमोना आरामसे मेथाइखौ खोनासंनानै आरामसे नायलांबाय थादो आरो जुदि मेकअपनि बागै एसे मिथिनो लुगैदोंब्ला आङो डिस्क्रिप्शनावहाय आंनि प्रिभियास मेकअप ट्यूटोरियल भिडिअखौ लिंकखौ होनानै दोनगोन बेवहाय क्लिक खालामनानै नायनो हागोन जि बुरजा गबाय नालाय माने आं प्राइमारखौ यूज खालामाखैमोन नालाय एसेल' प्रेस खालामनायावनो बुरजा गबाय आरोना ओमफ्राय आं वेस्ट खालामनो बानानै सुफिनदोंमोन बाट हाबफिनाखै बेखायनो माथो गारनो इदि होननानैनो बेखौनो फुनबाय आरो बाट मोजाङानो मोनदोंमोन आङो फुननायावहाय मोजाङानो गोजा सुगार ब्रेन्डनिया औ मोजाङानो I criticized myself for trusting lies. I know I can't hide, 'cause then I'd be alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I'd unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I'm enough. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? If it couldn't break your heart. आङो दिनैयो स्विट्स बिउटिनि आइ शेड' पेलेटनिफ्रायनो आं कन्ट्रल खालामगोन होननानै सानबाय मानो होनना बुङोब्ला आङो मोननैल' ब्रेन्डखौ यूज खालामनो होननानै सानदों माने आं जाखिनि प्रडाक्ट्सखौ फुनदों आरो जेनेबा मोनसेया जाहैबाय सुगार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय स्विट्स बिउटि बेखायनो आङो बेलेग कन्टुर पाउडार बा स्टिक बेफोरखौ यूज खालामनो सानासै बेखायनो आङो आइ शेड'निफ्रायनो आइ शेड'खौबो फुनजायो नालाय आइ शेड'आवहाय बिदि ब्राउन कालारनि थायो एसे ब्लेक ब्राउन बिदि टाइपखौनो आं फुनबाय आरो I just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle.
apart. Is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. Watch me march. They couldn't break your heart. Is it really love? They can't tear you apart. Is it really love? They couldn't break your heart. Is it really love? They can't tear you apart. Is it really love? I criticized myself for trusting lies. I know I can't hide, 'cause then I'd be alone, stuck on the inside. The heart doesn't need a cat. बिदिब्ला आं दिनैनि सुगार ब्रेन्डनि प्रडाक्ट्सफोरनि रिभिउखौ होना होनसै अनेस्ट रिभिउ दै बेयो मोजाङालाय एसे सुगारनि जितु फाउन्डेसना बे एसे येल्लो टाइपआव फैयो आरोना मोजाङानो मेट्स जायो ओमफ्राय हालका नाङो आरोना जेनेबा हुदा बिउटिफोरनिया एसे रोजा टाइप नाङो खिन्थु बेनिखौ बे फाउन्डेसनावनो ब्रास थाखायोना बेजोंनो ब्लेन्ड खालामोबा एकदम माने हालका माने लाइट मेकआप जायो आरो मोजाङानो ओभारअल Is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. Watch me march. They couldn't break your heart. Is it really love? They can't tear you apart. Is it really love? They couldn't break your heart. नै आङो मेकआपनि भिडिअ खालामबाय थानायावहा आंनि पार्सेल फैदो आंनि आइनाया फैबायदां नै आं देखायगोन दे मा फैदो दायो नानदो आंदो लांफैदो आंनिया दुगैखांबाय ओमफ्राय आं मेकआपनि भिडिअ खालामबाय थादोंमोन आंनि माथोआ जि थरायदो नायलाय माथोखौ बोरै खोनादो माथोआ नै मा दोङो थायोयावहा टिक्लु बुस्थु आंनि कस्मेटिक नायनोसै मा फैदो कस्मेटिकबो दङ आइनाया फैदोना फैयाखै नायनोसै दा थांग्रोन दे आङो रुमावहा ओमफ्राय आङो देखायगोन मा दोङो आं दायो रुमावहा मोनफैबाय स' मा सफैदो नायनोसै आङो बेखौ हानानै लानोसै खोरोखिथिया दासो लादोंमोन माथो आंलाय मा फैदोथाय बेयावहा गाव फैसा गारनानै अनलाइन खालामनायखौबो जेनेबा सोरबा गिफ्ट हरनाय बायदि मोजां मोनलायलायो आङो खेवनो नङाबा आंसो गारनानै फैसा गारनानै बायदो नङा होमबा गिफ्ट हरनाय बायदि आरो बेयो माबा मा आर्ट बै आंनि सिगांनि आं गोलोमजोब्बाय सिगाङानो जायाखै दाबो मा होनो आङो पार्सेलखौ लायबायना बाहेरायाव गरमथार जि गोलोमजोब्बाय मा होनो आं जे सिगांनि भिडिअ आंनि देखायदोंमोन आङो अनियन हेयार मास्क बे बिराद मोजां मामा आर्टनि आं एकदम माने बेखौ पार्सनेल रिभिउखौ होदो आरोना बिराद बरिया नायनो हागोन आं डिसक्रिपसनाव होना होगोन बेनि भिडिअखौ नुवाखैबा बिराद मोजां खानाया बिराद मोजां जायो बियो राफ जाया माने एकदम हेयार स्पा खालामनाय बायदि जायो आरोना बेखौ आं मोननै बिहरखादोंमोन ओमफ्राय नैबेयो माइथाय नैबेखौ नायनोसै आङो मा बुस्थुथाय माबा आङो बे आइब्र' पाउडार बिहरदोंमोन आइब्र' पाउडार दां आंनिबा आरो नंगौ दे मानो मिनिदों ओमफ्राय नोंलाय नंगौ दे होननायखौ नुनानै सोरबा आंनो बिदि गिफ्ट होबा जि मोजां मोनो आङो बरिया आं बेखौ लाफेराखै खिन्थु आं नुनायाव बरिया बायदि मोनदों आं देखायनो दे नै माने बियो फेशन कालार होननायनि नै बिदि आरो कालारा नै आइना टिक्लुबो दोङो नै जोंदो नै ओमफ्राय कालारा बिदि आरो बाराद्राय गोसोमद्राय नङा एसे ब्राउन ब्लेक ब्राउन टाइप ओमफ्राय बेयावहा बे फोननायनि थाखाय बे ब्रास इथिं ब्रास बिदि दोङो आरो बरिया जागोन फोननो थाखाय एक्साइटेड आङो ओमफ्राय नेक्स्टआवहा नै बियो बेबा मा नायनो र'
आं आयना बिहरदोंमोन आयनायानोसो दाबो फैयाखै आंहा आंनि भिडिअ'हा आंनि मेकआप भिडिअ'हा बुंबाय थायोमोन ना आंनि बे बिउटि ब्लेन्डारा माने लादुदु दाउदै बायदिया जाय बिथांमोना मिथिया आं बिसोरखौ बुंदों लादुदु दाउदै बायदि जे दोङो बियो बिराद मैला जायो फाउन्डेसन फोनबा मानो होनना बुंबा मालाबा फिटमिनि फाउन्डेसन फोनो मालाबा हुदा बिउटिनि फाउन्डेसन फोनो बाट आंहा बेफोर बिउटि ब्लेन्डारा एसेबां एभेलेबल गैयामोन जे आङो हुदा बिउटिनि थाखाय एक्सट्रा दोननो फिटमिनि थाखाय एक्सट्रा बिउटि ब्लेन्डार दोननो बे मोनसे दोंनो फिटमि हुदा बिउटिखौ गासिखौबो फोनोमोन आरो बेखायनो हामा जाबायमोन ना बेखायनो आङो नैबेखौ बिहरदोंमोन बियो बेसेबां लादो बारा दामनि नङा खिन्थु बियो खमनि खिन्थु मोजां जागोन बायदि मोनदों आङो ओमफ्राय बेखौ मानि थाखाय मोजां जागोन बायदि मोनदों मिथिबायना आङो बेयावहा जि साइजनि स्टेन्ड दोङो बे बुस्थुआ माने जोङो बाकेटाव दोननाय जायोना जेनेबा खानलियाव दोननाय जायो बेयाव हामा जायो बाट बियो नै जि चुटकू सा ये स्टैंड है ना तो हम लोग ऐसे लगाकर ऐसे रख सकता है हाँ ये देखो अच्छी तरह से है कि नहीं अच्छा है ना बरिया नांदों बेखौ स्टैंडखौ ओमफ्राय आरो मोनसे दंबावो ओमफ्राय गैला इयो खालि ओमफ्राय नैबेबो बेखौ मोजांथार मोनदों आं माने आं इदिखौ इउज खालामफेरबाय गोलैनो नागिरदों इदिखौ इउज खालामफेरबाय र' इथ' बक्स थाबा मोजां मोनो आं इदि ओरैनो प्लास्टिकआव फाननायखौ बायो आं फोननो नै इयो बरिया आरोना कम्फर्ट माने गोलोमदैखौनो सोबोग्रोनोसैलै फार्स्ट फाउन्डेसनखौ ओइ नांमारबाय नै इमान दाफबबाय नालाय बरियाना इबो बारा दाम लायाखै इयो 500 सामथिं खिन्थु ओरैनो बिउटि ब्लेन्डारखौ जोङो 100 रुपिसावनो 6टा 7टासो मोनो खिन्थु इयो क्वालिटिया मोजां नालाय बेखायनो मोजां आरो ओमफ्राय आङो नायनो बेयावबा मा फैदो आं आयना फैदो बायदि मोनबाय दे नंगौदांलै नै इसर सुग्राफ आयना जाथोलै ओमफ्राय गैला नामा गैखाला आरो मोनसे दंबावो र' बेखौ जल्दि हाना लानोसै आङो रेजिं जाया मा आयनाया मानसि सिबां गोलोद जागोन आरो ओइ दा नोंनि बायदिसो गोदान लाबोनायावनो गोलैबा गैलालै आंनि आयनायानो बहुद दाबायबाय थायो माने आं जफ्लाङो मालाबा नानिया सेफायना होयो रागा जोंबा बयफ्रेन्डफोरजों नांलायबा वाव इमान मोजां दिनैसो इदि लिरना हरदो नायलाय दानलायलायनाय इदि लिरना हरो आरो ओमफ्राय लिरनायानो इदि दानलायलायो सोरबा कम्पानिनि लिरना हरनाया मा होनदो इयावहा हार्ट शेप मिरर gold with stand ओमफ्राय इखौ मानो लिरलायलायनो गोनां आं मिथिखानायसो वाव नै बरिया जागोन बायदि मोनदों खिन्थु बिराद फिसाद्राय आंनि एक्सपेक्टेशना एसे गोदोरमोन लगायनांगोनसो लगायनांगोनसो मोहब्बत बरसा देना तू सावन आं सानदों फास्टिंल' दोङो नै इथिंबो नै इथिं आसलि महरखौ नुयो ओमफ्राय बिथिं नकलि महरखौ नुयो आरो जेनेबा बिथिं एसे जुम जायो माने एसे गोदोदोद नुयो नायलाय गोदोदोद नुदोना इलाय आंखौ गोदोदोद नुदोना ओमफ्राय ना इथिं रियेलखौ नुयो नुबाय बिदि वाव बरिया मोजां मोनबाय आं नै बेयावहा लगायनांगोन इदिसो थायो हा इनि लगायनायालाय बेनिसो ओमफ्राय इखौलाय बोरैथो लगायगोन नङा हा उल्था जाबाय खोमालै आंनिया लगायनाया उल्था जाबाय सोरबा हार्टआ बिदि जायो आरो उल्था जादो बुरबक साला इदिसोलाय इबो बायगोनानो हालखाथारलै एबारनिफ्राय इउटुब भिडिअ बनायनो मोजां जासिगोन आंहा hayw मोजां मोनबाय आङो नों नायलाय मोजांथ' इमान जाबोर हरो आरो मोनसे दंबावो बे जुम लास्ट बियो बेयाव मा फैखोथाय नायना र' बेयावहा बेयावबो आयनायानो फैबाय होमबा आं मोनसे कन्ट्रर माबाखौ बिहरदोंमोन इयो फायाखै माथो इबो आयनायानो देखायनो र' दे आङो फिसा सासो फैबाय माथो जेबो नङा दे फिसा साबाबो मोजां
मोननैबो इ मोनसेल' मोजांसै होमबाबो ना मोजां ना एबारनिफ्राय नोंथांमोना आंनि मेकआपनि भिडिअ बा माबा मोनसे भिडिअआवहाय जुदि आयनानि गोनांथि जायो अब्ला बेफोर आयनाखौ नुगोन आरो बेफोरनि आयनानि एक्सपायरि डेटआ माला जोबगोन आं थाबैनो जोबगोन अबेसे थाबनो बायखायोना बरिया ना मोजां माने कम्फर्टेबल आरो एसे सिगांनि एसे गिदिरमोन खिन्थु इबो मोजाङानो गैला न आरो गैला So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye